Hello viewers, गिबियावनो गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय and welcome to my YouTube channel Minakshi's Field. बे आंनि own channel आरो बे आंनि first vlog video. दिनै आं मोनसे मिउजिक भिडिअनि शुटनि थाखाय अदालगुरिसिम थांनायदों। आं भिडिअखौ माबोरै बानायलांनांगौ मोजां आइडिया मोनथ'वाखै। अब्लाबो आङो दिनै जाखिनि हायो बेखिनिखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन। नोंथांमोना नायलांदो आरो अनसायलांदो। दा नै जों हिरिम्बा बाथौ थानसालि सफैबाय। शुटखौ जों बेयावनो लागोन। ओमफ्राय दा मेकआप खालामनो थांगासिनो। ओमफ्राय नै एक्टरा देलायगासिनो। A few moments later. One hour later. ओमफ्राय जों शुटिं लाबाय थानाय टाइमावनो सानैसो आगैमोन फैदोंमोन। इसोरो ओमफ्राय जोंखौ माथो होनानै जोंजों फट' लाजानानै थांनायसै आरो। ओमफ्राय जों दा मन्दिरनिफ्राय थांसिगोन। ओमफ्राय ओजा जि माबा बाथौआव मोसानाय सिखायगासिनो। दा जोङो स्टेशनसिम थांगासिनो। स्टेशनाव लाहैलायगोननो शुटखौ। Five hours later. ओमफ्राय दा पुस्का जानो नागिरदों। इखि देखायगोन आङो। मेकआप आर्टिस्ट आब' राहुल ओमफ्राय ओजा दङ आदा अनसु नुवाखैनो। ओमफ्राय आदा बिलिफां ओमफ्राय भिडिअ'आ आदा बिलिफांनि आन्दाराव। चेनेलनि नामा बिलिफां बर' अफिसियेल। YouTube. Hello guys, YouTube. बोरायबाय चेनेलनि ओनरा बिनो बोरायबायनि। Welcome to my YouTube channel. ओमफ्राय एक्टरनि माबा खेबगासिनो। केमेरा खेबगासिनो। नामखौ खोन्था। My name is Samir Boro. ओमफ्राय भिडिअ लागासिनो। ओरै पुस्का जानायखौ। क्लास 18 आरो ओइयाव भिडिअ लागासिनो। पुस्का जानायखौ बिथाङा फट' खेबगासिनो। न'नि मोनसे फिसा क्लिप दंनो बेनि थाखायनो जों खैराबारिसिम थांलायनोसै। हेल' औ प्रिया न'आव फैया। The next day. जोब्बाय। ओमफ्राय दा इयाव सदा कमप्लिट जोब्बाय। आंबो ड्रेस चेन्ज खालामफिनदोंमोन। थांनोसै जों दा एक्टरखौ खेबसे देखायनो समीर बिबार होदोंमोन आंनो उल्था जादों नै दासो सान्दुङा। अबे बिबारा जोंना थांसै दा दिनै शुटिंआ कमप्लिट जाबाय। ओमफ्राय भिडिअखौ नुनो मोनगोन माबायाव आदा बिलिफांनि चेनेलाव ना। Welcome to my channel. My channel Minakshi's Minakshi's Field.